सेप्टेम्बर 12 घन्टा बन डाबुक जाखा आसाम आगरतला रोड हाटाय कतर अबाहानो लाहारो किटिंगै जतन आदं र त्रिपुरा मथानि वारियार र जत पाल खलायै जतन फाइबायगिया हफुं 28 तारिख सानजानि सिमनो जतन हहब तदम खलायै लाहार किटिंगै हाटाय कतर लाहार र जतन आसुक लायनाय अबाहानो खाना फुं आइखाखनो 30 तारिख जतन फुंनि 6टानि सिमि सारिकनि 6टा जरा बन खलाय तनजाकनाय माल खुंरक जत हाति जत अफिस न जतन हाबानक जतन बन दंबायनाय अबाहानो त्रिपुरा मथानि बोखागै साख्लाय रजाखा अपन्न मानिना नांनाय जतन खानागै अबाहानो त्रिपुरा सारंनि मानथाय जायगियानि बागैनो अबाहाय खरां टिसानानि नांगौ বিশেষ খাইयै মরনাय রেবা খুমলুংনি যেহেতু খুমলুং গানাবা খুমলুংনি বিসি থানাय বড় কর প্রাইসিল 200 আর সিগলা দङ आबो याव मान्दाय एरियान फाइ दङ किसु आइ जम्पु तांगल फाइ दङ जों खोनावो आमतिकते बरमर एरियान मिसिगला रपायनाय प्राइसजों पासुतिका सयसे युथ दिनै जों 4 बोसोराव तलांलै जेतो हरबा सिगला थाङै जों आरो मरनानै दिनै सिना प्रग्राम सिदों ताबुनर बुसु जना थाना ननियावल ताबु गेदेरिं का और प्राइस जों साइमा मते 200 থেকে 800 बाइक दङ मसु खुमलुं एरियानि सिमे जों तास थाबलेबा जों बाइक रेलि खाइ और थिका जों लामरनाय आटेक्सन मेसेज दङ जतन ताखुते बुकुकसन खनानि बन पिसफुली हनांथों कुनजा भाइलेंस तांदि ओ स्ट्राइक कुन जातिनि बिरुदैया कुन धर्मनि बिरुदैया कुन राजनीतिक दलनि बिरुदैया जों सिन्ति प्रसाद हामप्राय दाबिन बाय खना बन आबे कुनजा भाइलेंस ता खेले दे जों गाहाम गोरों खानि बन जों पानिया बगै सिनो हो एक मेसेज दङ हामबाय